आयै आफामोना मानो दाबो न'आव फैदिया बिसोरो रानिनि खबरखौ मा खबर होफैयो मानो दाबो फैदिया बिसोरो गोसोखौ हमथा दैजि गोसोखौ हमथा बिसोरो जानांगौ फैगासिनो सोर बुंनो हागोन जे आफामोना फैगासिनो आरो रानिखौ मोनबाय होननानै हनिलाय फैगासिनोथ' फैबाय हनै फैबाय आं नुहुरदों बोरोथो आयं आखाइ खालि फैबाय माथो नोंसोरो रानियालाय बोरोथो रानिखौ मानो लाबोफायासै गोसोखौ हमथा दैजि गोसोखौ हमथा हारे आंखौलाय मानो गोसो हमथानो थिनदों नुबायना आफा आयंआ आंखौसो गोसो हमथानो होदों आफा नोंलाय मा बुंगोन आफा बोरोथो रानियालाय आफा रानिया नोंसोरथ' रानिखौ लायनो थांदोंमोन ना रानिखौ मानो लाबोफिनासै बोरोथो रानिखौ सोरनो गारबोखो बहा गारबोखो मानो लानानै फैफायासै थां आफा थां जल्दि थां रानिखौ बबेयाव गारबोदों लानानै फै सोरनो हरदोंमोन लानानै फै नागिरनो थांनाया लायनो थांनाया मानो आखाइ खालि फैफिनखो मानो गारबोफिनखो निमाहा होदो आइ मा देरहा खोनासंलाय बिथिं ओइ बिफा मानो सिरि जोमै गोबां जायगायाव नागिरबाय गोबां मानसिनाव सोंबाय नाथाय रानिखौ रावबो खोन्थानो हाया रानि दैजि मा जाखो बिमा मा जाखो दैजिया मा जाखो आइ दैजि नुबाय दा बेफोरखौ नुबाय नों मा खालामखो गथ'खौ नोङो सोर मानसिनो हरखो नोङो मोनथिया हसिया नों मानो हरखो नुबाय दा मा जाखो बेबायदि मा जाखो बियो बिमा नों दा बेफोरखौ बुंबाय थानो नांला फिसाजोआ माबा मोनसे जाबाय थांदो नोङो गोख्रै दै गुसु लानानै फै दै गुसु लाना फैनानै बिनि खर'आव दासोमनानै हो आरो बिनो लोङो गोख्रै दै गुसुजों जेबो खामानि होनाय नङा गोख्रै एम्बुलेन्स लिंहरदो बिखौ सिभिलावसो लांनो नांसिगोन गारि सफैसान्दिनो जुदि फिसाया माबा मोनसे जायो आं गारिखौ लिंहरगासिनो गोख्रै दै लानानै फै दै गुसु गोख्रै गिलास लानानै फै दैजिया माबा जाबाय आबौ सोरांस्रि दै गिलास लानानै फै गोख्रै मा जाखो हारे मा जाखो दैजिया हारे मा जादों आइ दैजि मा जादोंसो होनदों आं नोंनियाव गुसु दै गिलाससे बिहरदों गोख्रै लानानै फै आबौ सोरांस्रि नै दैजिया खर' गिदिंनानै हुस गैयि जानानै गोग्लैनानै दङ आं आरो खोनायाखैनो र' मानसियाथ' बोरैबासो जाबाय गारि लिंहर गारि गोख्रै गारि लिंहरदों फैगासिनो न' दैया न' बोरो नै दै बिनिया माबा बियार बथलसो लानानै फैदों मानसियानो थैगोमालाय लांसिगोन नांगौ समाव बिसोरा मोनसेबो खामानि जाया बे बियार बथलखौलाय मानसि लानानै फैखो बियार बथलावनो दैखौ सोनानै लानानै फैबाय आङो हाखु दाखु नांगौ समाव गिलासफोरखौबो मोनसेबो नागिरनानै मोनासै बथला साफा बथलखौ मोनबाय बथलावनो सोनानै लाबोबाय दैसो बियो न' बाद होदो नै गारिया गाबाय गारिया सफैबाय नों सोरखौ साला मोनसेबो मोजां खामानि होनो हाया दे मानसिया हमदो बेखौ गोख्रैनो लानानै थांनोसै गोख्रै मा खालामदों आंनि फिसाखौ गोख्रै आयै फिसा हिन्जाव दाबायदियाव नों माबा मोनसे जायोबा बोरै सहायगोन आं फिसा हिन्जाव हगार साइथो आयै फिसा हिन्जाव गोसोखौ हमथा जोमै गोसोखौ हमथा दा मा जाबावनांगौ मानसिखौ लांनायनिसो खोथामोन दाथ' माथो हनै हस्पिटालावसो थांनो गोनां जाबाय दैजिखौ बबे हस्पिटालाव लांगोन आंबो थांफागोन दैजिजों दैजिखौ हस्पिटालाव आं जोथोन लाहैगोन औ आबैखौ जोथोन लानायनि बिबाना नोंहाबो दङ बेनिखायनो थौ नोंजों लोगोसे आंबो थांफागोन दैजि आबैखौ जोथोन लानाया नोंनि बिबान थौ आबौ आं दैजिखौ मोनलांमारगोन ना बाम्बुला आबौ नों गोनो गोथो मोनदों नामा बिसोरनि बिमाफोराथ' गासैबो हरनो राजु माखौथो गोनो गोथो मोनबावखो नोङो आबौ गोसोआव गोनो गोथो गोबां सोंलु फैदों दैजिखौ दे आं मोनलांगोन आंनि गोसोआव बुङाखै नोंनि गोसोआव बेबायदि खोथा बुंदोंब्ला दालाय नों माथो सानदों आबौ बाम्बुला गोसोआव फोथायनाय लाखि नों माबा मोनसे मावनो थांदोंब्ला नोंहा बिनि सायाव फोथायनाय भरसा आरो अननाय थानो नांगोन अब्लासो नोंनि साननाया जाफुंगोन नोंनि मावनाया जाफुंगोन नों लामा ससेयाव थानानै बिखै थांहां
बे फैहां जायोब्ला नों जेराव जि खामानियाव थांदों बै खामानियाव नों माब्लाबाबो सहैनाय नङा बेनिखायनो नोङो जि लामाथिं थाबायदों बे लामाथिं गोसो होनानै थाबाय थौ बाम्बुला दैजिया नोंनिनोखा दैजिया नोंनिनो नों दैजिखौ मोनलांथारगोन दैजिनि बिमायं आरो दैजिनि बिफाया जुदि दैजिजों जोंखौ रायलायनो होआब्ला आं मिथिगौ आं बिसोरजों रायलायनो मोनफेराखैब्लाबो बिसोरनि मोखां महर मुस्रिखौ नायनानै आं हमनो हादों बिसोरो गुबुनफोरबायदि एथ'ग्राब गाज्रि आखुनि मानसि नङा बिसोरो रायलायनो होगोन आं दङ थौ आयै फिसा हिन्जाव आंनि थाखायनो दिनै नों गोबां खस्थ' मोननो गोनां जाबाय आदा देरहा डक्टराथ' बुंदों दैजिया दसेनि उनावनो हुस फैगोन बियो सिरि मोननानै फिसाजोखौनो सोंफिनोब्ला मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो सोरखौबा लानानै बबेबा खामानिखौ लानानै जुदि सोरनिबा जिउआ थैनायजों जुजिनानै दङब्ला माखासे खामानिफोरखौ माखासे खोथाफोरखौ नंखाय आरो थगायनायाबो जेबो गोरोन्थि जाया थगायनानै जुदि सोरनिबा जिउखौ गोथाङै लाखिनो हायोब्ला बेखौ थगायनोबो गोनां जायो दैजिया हुस फैनानै आबेरानिखौ सोङोब्ला बुं दासो फन रायलायनो मोनदों दैजिया थाबैनो जोंनि सेराव फैफिनगासिनो दैजिखौ जोङो खबर मोनबाय होननानै बुं बेबायदि बुङोब्ला बियो गोजोननाय मोनगोन आरो बियो बे अबस्थानिफ्राय मोजाङाव फैगोन जों जुदि आबेरानिनि खोथा जेबो बुंनो हायाब्ला बियो दा जेसेबां जादों बेनिख्रुइबो बारा गाज्रिसिन अबस्थायाव जानो हागौ बिदिनो खालामनो नांगोन थगायनो नांसिगोन नाथाय थगायनानै सानबैसे दोननो आं बबेयाव दंफैयो दैजि आइ नों हुस फैबाय आफा आं बेयाव माबोरै सफैखो आइ नोंखौ डक्टरा बारा रायलायनो होआखै नों सिरि था आफा आं उन्दुलांदोंब्लाबो आंनि मेलेमा रानिनियाव थांगासिनो सिमां नुदों आं रानिया गोबां गाबदों आफा रानिखौ मानो सोगाबबाय थादों बेखौ लानानै फैदो आंनि सेराव आबै दैजि नों एसे आराम मोनबाय ना हा बाम्बुला आफा आरो आयं बाम्बुलाखौ जेबो दाबुं बाम्बुलाखौ आंनि सेराव फैनो हो बाम्बुलाया आंखौ लांनो फैफिनबाय मा बाम्बुलाया नोंखौ लांनो फैफिनबाय नों बेफोरखौ मा बुंदों आइ नंगौ बाम्बुलाया दैजिनि आलाय आफानि जानानै थानाय अबस्थाफोरखौ नुनानै बियो अनखांनायजों बियो दैजिखौ अरायसमनि गावनि जिउनि सुखु दुखुनि थाखाय लोगोरि खालामनो लांनो थाखाय फैफिनबाय बाम्बुला आंनि सेराव फै दे बिदिब्ला नोंसोर रायलायथ'दो जों बाहेरायाव थाहैनि दे फिसौ सुखु दुखु सानैजों दसे लोगो लाज्लाय आंबो बाहेरायाव नेनानै दङ दैजि आं नोंनि सेरावनो दङ नों जेबो जिंगा दासि बाम्बुला नों आंनि फिसाजोनि माबाफोर खबर मोनदों नामा आं दा मा होननानै बुंगोन बिनो बाम्बुला नों माबाफोर बुंगोन ना आंनि फिसाजोनि खोथा औ आयौ दैजि रानिनि खबरखौ दासो मोनदों रानिया रायलायनो हाबायनो आरो रानिखौ थाबैनो लाबोनानै होफैसिगोननो नों जेबो सिन्था खालामनो नांला दे जेबो सिन्था खालामनो नांला नोंसोर जेबो सिन्था खालामनो नांला मा आंनि रानि फिसाजोआ रायलायनो रोंबाय आयौ हाबाब सोर मानसि बियो एथ' दयालु आंनि फिसाजोखौ रायलायहोनो हाग्रा थेंक इउ गसाइ थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय जोबोर गोजोननाय मोनबाय आङो दिनै आंनि फिसाजोआ रायलायनो रोंबाय नोंबोथ' जानांगौ रंजादों ना खोनानानै जानांगौ नोंबोथ' रंजादों रानिया रायलायनो रोंबाय रानिया दिनैनिफ्राय नोंखौ आफा होननानै लिंसिगोन आरो आंखौ आइ होननानै लिंसिगोन दिनैनिफ्राय रानि फिसाया सुखु दुखु आंजों गासैखौबो रायलायगोन बे समायना बुहुमनि गासै दाउसेन दाउला दैमा दैसा दंफां लाइफां जिब जुनार गासैनि खोथा मानसिनि खोथा सुखु दुखुनि आंजों रायलायसिगोन बाम्बुला जि सिन्थाखौ लानानै अरायसम हारसिं गाबखोमायोमोन बे सिन्थाया आंनिफ्राय गोजान जाबाय आरो बेजों लोगोसे नोंखौबो मोननानै दिनैनिफ्राय आंनि जिउ संसारा गोदान जासिगोन नोंखौ लानानै आरो आंनि रानि फिसाखौ लानानै दैजि नोंखौ बेफोरबायदि खुसि नुयोब्ला आं जोबोर गोसोखौ गोजोननाय मोनो आं नोंखौ गोदोनिफ्रायनो बुंखायोमोन आं नोंखौ जेब्लायबो मिनि खुसि थाजानो लुबैयो आरो नोंनि मेगनाव आं मोदै नायनो हाया नोंखौ आं जेब्लायबो रानि बायदि अनगोन होननानै बुंबाय थाखायोमोन
दिनै नोंनि बेबायदि मिनि मिनि रंजानायखौ जोबोर गोजोननाय मोनबाय आं दैजि नोंखौ जेब्लायबो आं खुसियै लाखिगोन बाम्बुला आंखौ बेनिफ्राय लानानै थौदो थौ दैजि नों बेयाव थानो बाबाय र' बिदिब्ला आं रायलायहैनि